One, two, three. Saya miniku, saya tiga dia. Dah, mini habis ni dah. Dia mini naya mini. Dah, pulang belum aku. Tasnya kena ilai. Ya khasong mini nak aku, saya pun tidak ada mini. Mana isiplah sama. Hello. Ready. Go Jawa. Nak mini dia? Stop. Iya sini. Mini ni ada mui pak kemana tahu isnya? Ebar mini hetar kagan satam lo dulu aja. Hasil mau le bukan nggak sih One, two, three. Toma, boleh. Naik aku lagi. Kipu mana? Boleh. Mini ya. Wah, badi sikina boleh mini. Mana dari sana? Maksim kerja nama maksim lah. Kela. Wah, beri musa mulai nombor enam. Kamu sakit sih? Hah? Kau mini apa? Apa dia sih? Aneh sih. Apa ni sangat? Saya ganyan ba? Oh, jangan kan lagi ada nggak? Tadi lu punya? Ya, salah mulu. One, two, three.
दे माबोरै मिनिगोन दे सोंलाय जानजियाव थुनो मोना मोना हा मोनबावोसो एबाराव जानजियावसो आयु मोखाङाव दाखारि थोना सिथ्लाया साल'ल' बेदर जानानै मिनिनो आयु दुम्बाथारलै दुलावथाय बोरै गालांमोन दुलाबाथाय आं गाबाथ' उरा दुलाबाथानि मारै हादाव इसुबोला बेखौ नाखानाय नङा ओइ थिरौ सिगिनो नायखाया देहाथारखायो गुबुनासो मिनिस्लु जादों एबार हादो मिनिस्लुखौ लादो हाला दानानै देखानांगौ नांगौ नै बेबायदि थाथारखानांगौ आरोखि औ मिनिनो मोनथारखाया आनायगालाय सिबो आनायगा दे खनसे ट्राइ जायोमोन दे मिनिहाङो हानाय बायदि मोनथारदों दे मिनिफिनो दे मिनिहाङो लादो एबार जेननायफ्रा हगा दे जेननाय बेसे गोजान हादों जेननाय जोंनाथ' बिसोर साबबाबो थायोब्ला बाब प्राइज बायनांगौ गोबां जाथारो ओंखायनो माखासेखौ ओरै नाखिल सानसेल' दोननांगौ जों बयबो मिनिदो माखासे उनाव इउटुब दे दे उनाव इउटुब माखागोन जेरै एसे फावसायदों एसे दे बलफ्रा बोरैबा नाङैनो दे खर' दे रेडि 1 2 3 मिनिनो एगाराबो 11 नोंबो मिनिनो आदा दामिनि दे बिसो हरायो मोनामाखै सिगाङै दं ओइ सोरबा हायला सोरबा मिनिहोनो हाग्रा दंब्ला फैदो नामा बिसोरखौ माबोरै जाखो